फिन बिटिआर हालामनि थाखाय गोजोनथाव खौरां। गेलेनाय बिथिङाव सानै गेलेगिरिया सनानि मेडेल लाबोनो हादों। थांनाय 25 आरो 26 नभेम्बराव कलकातायाव जानाय 4th एवार्ड काप ओपन इन्टारनेशनल ताइक्वान्डो चेम्पियनशिप 2023 आव सानै गेलेगिरिया सनानि मेडेल आरो सासेया सिलभार मेडेल लाबोनो हादों। बाक्सा जिल्लानि ताइक्वान्डो एकाडेमिनि फोरोंगिरि सोगोमसार नार्जारिनि दैदेननायाव हानजानिफ्राय 4 गेलेगिरिया कलकातायाव जानाय 4th एवार्ड काप ओपन इन्टारनेशनल ताइक्वान्डो चेम्पियनशिप 2023 आव बाहागो लादोंमोन। बेनिनो सानै गेलेगिरिया सनानि मेडेल मोननो हादों आरो सासेया सिलभार मेडेल मोननो हायो। खौरां मोननाय बादिब्ला डन गयारिया 28 केजिनि गेलेनायाव देरहासार जानानै सनानि मेडेल लाबोनो हादों। देबशिस गौतमआ 48 केजि गेलेनायाव देरहासार जानानै सनानि मेडेल लाबोनो हादों आरो सागर राभा बिथाङा 41 केजि गेलेनायाव सिलभार मेडेल मोननो हायो। दायो बे देरहासार जानाया ओनसोलनाङैनो गोग्गानाय लाबोदों।